Sen karena ha मा संना जानांसिगोन गय बिफां बायनायनि दरनैसोनि मोनलायसिगोन बारावखायाव बायनाया दाख्लैयो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ माबादि जायो जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय गुड मर्निं लोगोफोर खिनो खारना थाबोथिनो गोनां जाबाय दिनै मा एसे गोबाव खिखोलै दे एसेबां गोबाव खिनायानो दहायलाय माथो खारावल' खिनोलाय बायखांना लाइन फाथिलाय द' मा बेखालाय दे खालामगोन दे आं 10,000 थाल लाथ'नोसै नोंनिफ्राय बेखाम मानो बे खालामनानै थिखायाखै अमा फाननायनि हिसाब जादों लोगोफोर फैसानि फैसा थार लानायलायनि हिसाब जादों दे बुङा मानि हिसाबखौ नै बानायबाय आं दे होदो हो न'लाव बन्द' खालाम जायखिजाया आङो आथिंबो थिंबुलगिसो र'लै गाखोथारा दा आंथ' लायनोसै अमाखौ मानै लायबावसिगोन मानै लायबावगोन ना मासे लाबोगोन आं होखाया आं सयजाखौ अमा फिसा लाबोखाथारगोन लाबोनांगोन आं 10,000 लाथ'थारनो अ सैथाना 10,000 आं होथ'नानै खिथामनि 4,000 हरनांगौ आं नोंनिफ्राय होनाया सैतान थारमाने मा सब फैसा आंनो होजोबनांगौ नोङो थाइसेबो गथ'नि फरायनायनि नामाव मानसि हौवा जादोंलाय हौवाखौ बुथारनायसो बादि सोंनायालाय माथो हौवा जादों हाय हरा मा मुल खेबबाय थाङा नोंनिया थाव थान्दाया बेलेग सियालसो बायदों दे सोंबाय था सोंबाय थाया आं दे सों बे खालामदो दे खालामगोन दे सों हाट खायसो खालामबाय थाना दे खालामबाय दे गय बिफां बायनायनि दरनैसोनि मोनलायसिगोन बारावखायाव बायनाया दाख्लैयो सान्दुं दुंखांना होबाय खै केजि जागोनबा बेदरा खै केजि मोनजागोन मेन'फा 1 किल'नि खै केजि जागोन जेथा जेथा 12 जाबाय sen karena ha मा संना जानांसिगोन दे थांदो दे होमबा दे थांदो दे थां हिन्जावाबो गारना थांबाय निजे संना जानोसै सिंग्रि गोखैदो ना बिमाखौ मैगं सायनायाबो खस नङा गारना थांबायलै लोगोफोर हिन्जावा हारसिं संना जानोसै ना सुबाय लोगोफोर हिन्जावा गैया बेनि थाखायनो जि संनांबाय दिनै निजेनो संनांसिगोन दोनथ'ला दे ना एवफ्रामदो दाना हिन्जाव गैयाबा बेसे खस्थ' जायो हौवा मानसिफोरनि संनाया बिराद भेजाल जायोलै एसे ओंख्रिफोरखौ संनो रोङा आंथ' बिदि ओंख्रि संफेराखैमोन माने बेदरफोरखौ एवना जानो रोंगौ आरो संनाबो जानो रोंगौ खिन्थु बिदि सिंग्रि मैखि सिंग्रि गोखैफोरखौ संफेरना जानो मोनाखै जोबोद ट्राय खालामबाय दिनै बोरै जायो खस्थ' दङलै ओंख्रि ओंखाम संनायाव हिन्जावफोरनियाबो बिराद पियास एवबाय पियास एवनानै एसेबां संनोबो रोङा बेफोरखौ आङो फालौ होबाय पियास एवफ्रामखांबाय ओइ दा आलुखौ एवफ्रामनोसै आरो बिदि संना सङा मिथिया लोगोफोर कमेन्टआव खोथाहर संनाया जाना जायाखै सिंग्रि गोखैखौ माने आलु दरनैसो होनानै नाजों माने संनायदा आरो आं बिदि माने सिंग्रि गोखै संफेराखैबो कमेन्टआव खोथाहरबानो जाबाय जाना जायाखै हालदै एसे होबाय
दानिया आं लोगोफोर सिंग्रि गोखैखौ होबाय आरो माबाबो मैगंखौबो सायजोबनो हायासै एसेल' सायबाय दै होबाय ओंखामखौ खुरग्रोनानैसै नोंसोरनो बिसि जायाना खम जागोन ना जानांगौ बाव मोनगोन दे ननसै नोंनाव बे नोंनिया नै गिदिरखौ खनसे जागोन ना रोसियावनि आलु इनोसो नांगौ खोमा जादो दिदि जा नोंसोरनो खुनाग्रोबाय आं दा जासिगोन दे माइरं लाबोबायनो जोंहा कन्ट्रेलनि माइरं बबे खारखो मानसिया खिलाबानो खालामख' लाना फै थिखांनानै आं गथ'फोरनो ओंखाम ओंख्रि संना जाखांजोबलायबाय देलाबो हायाबा दोन सिङा बायगोन आरो नों लाखानाया दा आं दुगैनोसै आरो जाय हिन्जावा दानि बेलेगाव थांदों होननाया मालाय कन्ट्रेलनि माइरं होननायसो थांदों जोंहा साख्रि बाख्रि मावनाय गैया नालाय कन्ट्रेलनिबो माइरं मोनो फाल्लाबा नै ओंखाम खालाया नै जा आं दुगैनोसै संखां लोंखां जाखांजोब्बाय दा सानजौफुनि उन्दुनोसै आरो आरामसे मोनायालासि लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो जाय बिथांमोना गोदानै आंनि चेनेलाव फैदों बिथांमोनाबो अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय